जोङो जेब्ला अल बर' कैथलिक एसोसिएशन बेखौ जों सिन्था खालामदों बिराद जाथाय जानायखाय जोङो बेखौ दानांनायसै होननानै जोंखौ बिशप 15 जन बिशपमा नर्थ ईस्टने जोंखौहाय लिंहरनानै जोंजों रायलायबाय आरो आर्च बिशपमा जोंखौ केट्रि होननाय जायगा मोनसे दङ गुवाहाटीयाव नोंसोर नुबाय बिग्रा सेन्टार बेवहाय लिंहरनानै जोंखौ आशीर्बादबो होबाय लेमिननिफ्राय आंखौनो एडभाइजर दोनबाय प्रिचार हिसाबै आदा दैमालुखौ दोनबाय कालचार हिसाबै जोंनि अरुण फंबायखौ दोनबाय कोअर्डिनेटर हिसाबै जोंनि स्टीफान फंबायखौ दोनबाय प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनि जोसेफ बरपुख्रिनि गफुरथिङै बे साइडआव बेखौ दोनबाय भाइग' मोजां आइफोर आफाफोर ख्रिस्ट' सिबियारिफोर नोंथांमोननि बिनायजों नोंथांमोननि जा रिट्रिट लादों बे रिट्रिट लानाया हेफाजाब होदों संसाराव ओरैनो बिबान मोनना लानो लुबैब्ला नोंथांमोननिफ्रायनो मान होनो गोनां जोंनि अल बर' कैथलिक एसोसिएशननि संसारनि बेबो मोनसेनि स्टेटनिल' नङा डिस्ट्रिक्टनिल' नङा पारिसनिल' नङा गामिनिल' नङा जोंनि प्रेमसन बियानैया आङो सेक्रेटारि जाबाय हामबाय होयो इसोरखौ हालेलुया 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 जोंखौ दिनै संसाराव मिथियोमो मानो संसाराव मिथिजोबदों जोङो दौरिफोरनि एडभाइसै थाङो जों जेरै फादार जयशंकरानो जोंनि एडभाइजर जोङो दौरिफोरनि एगेन्स्ट खारनो हाया दौरिफ्रा माखौ बुंगोन जों बेखौसो फालिगोन कैनन ल'जों जों खारगोन बेनिखायनो जोङो गले गले खावलायदों आइफोर आफाफोर जोंनि अल बर' कैथलिक एसोसिएशन जे जों थांखि लादों मावनो थाखाय बेवहाय नोंथांमोननो मदद होनांगोन जोंनि थांखिया मा दानो फैदो मा मावनो थांगासिनो नोंथांमोनालाय जोंनि थांखिया जाहैबाय फोथायसुला फोथायसुलिफ्रा बयबो लोरबां जादों नामा बबेबा गामियाव दुरबल जादों नामा माबा मोनसे इसोरनि बाथ्राफ्रा इसोरनि अनलायनाया खम जादों नामा बेखौ नोजोर बोनायनि थांखिसो जोंना बेनिखायनो जोंनि थांखिखौ लानानै जोङो अल बर' कैथलिक एसोसिएशना आर्च बिशपमा गुवाहाटीयाव जोंखौ लिंहरनानै बोर होबाय समायखिरा लाहोबाय ब्लेसिं होबाय आरो दाखालि डायसिस बङाइगाव डायसिसनि जेब्ला गिर्जाखौ फोथारदोंमोन 30-35 हाजार जन बायदि मानसि जादों नङा होमबा थांलादोंमोन दा नुहैदोंना बेयाव 23 जन बिशप फैदों 23 जन 23 जन बिशपखौ नाजावनो थाखाय मान होनो थाखाय अल बर' कैथलिक एसोसिएशनखौ मुंख'नानै जोंखौ लिंहरनानै जोंखौ दान होहोदों एबा जोंखौ मान होहोदों बेनो जोंनि मावनाया हालेलुया हामबाय जिसु हामबाय जिसु हामबाय जिसु दा जोंनि गेजेराव बबेबा जायगायाव जोंनि कैथलिकफ्रा नासयजानायाव जोंनि आवाजखौ मोननानै बिथांमोना फासयदों अल बर' कैथलिक एसोसिएशना जोङो बिदि हरबाय होननाय लोगो लोगो फासयदों गोबां बाथ्राखौ बुंनो हागौ मानो होनब्ला बे खेबलायबायना उसुबिदा जायो न दा बेनिखायनो दा मा जाबाय जोंनि गेजेराव प्रिचार हिसाबै जोङो आदा दैमालुखौ लाबाय हिसाबै दाने नागालेण्डनिफ्राय जोंनाव खावलायनाय फैबाय दैमालु नों बहा दं सासे आईपीएस अफिसार इलियास लथाया आईपीएस अफिसारा आर्मी पुलिसफोरनि थाखाय नागालेण्डआव रिट्रिट खुङागौ ब्रादार दैमालु नोंनि टीमखौ लानानै फैदो मानो होनोब्ला आं जाबाय डाइरेक्टर बिथाङा जाबाय आदा दैमालुआ प्रिचार
बिथाङा जाबाय कोअर्डिनेटर बिथाङा जाबाय जोंनि कालचार आरो जोंनि मिउजिकनि टेक्निकल डाइरेक्टर दं आरो सिंगार दं जोंनि मोनसे टीम दं जोंखौ लानानै थांबाय जेब्ला लानानै थाङो नागालेण्ड मेरापानि होननायावमोन ना मेरापानियाव जोंखौ लांग्रोदों बेयाव लांनायाव गोबां आदिबासिफोर दं बर'आ खम बर'आ गैया होनब्लाबो जायो नागा आदिबासि बिराद बुरजा दं जेब्ला जोंखौ बेहाय दोनबाय बेवहाय बिसोरो बुंबाय नोंथांमोना बेहाय जोंनि थाखाय रिट्रिट खुंग्रोनांगौ जों हगार हरनो हालिया नागालेण्डआव जारला जालायबायना दाना होजोंहाय नेनानै दं दानि बेयावनि मानसिफ्रा नागाफ्रा हगार हरा आमार लागा लागे जाबार नाफाबो खेले बिसि बिसि के आमी हुनिया सुनिसे अपनी लगाबा बिसि भाल रिट्रिट दिया आसे आमाग लागिबो खोथानजोब्बाय होनो जों ओंखारबाय जेब्ला जों आराम्भ खालामबाय आदा दैमुलुआ जि समाव रिट्रिटखौ खुंदों जागायदों बे समाव हरैहाय आदा दैमुलुआ गसंनानै लेक्सार होगासिनो दं आं फारसेजों जिरायदों बैबायदि जागायाव दावराव जाबाय बिनिफ्राय बांसिन बिराद मानसि गेलेबो मोर देन 1000 बिराद मानसि दावराव जाबाय हौवा हिन्जावफोरनि गेजेराव आं सानबाय मा जाखो आदा दैमुलुआ होनबाय मा जादों बे होगासिनो दं खिन्थु आंनाव सोंदों मा जादों आंबो मिथिया मा जादों जेब्ला आं खाथियाव थाङो सासे नायनो मोजां जा सुन्दर गाननायबो महरबो सना रुफा आदिबासि हिन्जावा लांगा गोलायनानै दं खांग्रांगान आं जेब्ला थाङो किया हुआ हे होनो आंखौ हिन्जाव एफा मोजां हिन्जाव बिनि सुराथ' हिन्जावफोरनि बिदि जाया हमको मालूम नहीं हम कौन है मेरा सामने मनाना बुङो मानसिया बालेंलें रावाथ' एसे बालेंलें जानांगौ जा गिदिर साउन्ड बक्स बायदि बुङो आयु आदालै आं हानाय नङा माबा जाबाय होनबाय आं आदाखौ माबा जाबायलै आदा मा जादों आं बेखौ थाल गैया जोंनि बे फंबाय स्टिफानाबो खरसाव थांनानै बेखौहाय आलेलुया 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 होनना बिगासिनो दं बे आइजोनि खर'नि सायावनो बियो बिगासिनो दं साइख्लुम होनानै आं बेखौ खेल गैया आदा दैमालुआ होनदों जर्ज आसि सानै गोथार दै सानै बे गोथार दैखौ सानैथां होनना बुंबाय आंथ' मोदाय हमजानायखौ मिथियालै माबायदि जायो आंथ' नोंजों बिदि मोदाय होखानो थाङाखै नायनोसो थांदों आङो उन उन लिंहरजानायखाय दाना मा जाबाय आं जेब्ला खाथियाव आशिस दै लानानै थाङो बे आइजोआ मेगन एफादि खालामो गिदिर गिदिर मेगन गुफुर खालामोनो मेरा सामने मत आना मैं कई पैसे को मालूम नहीं है आयो आं फैफिनो आदा आंखौ आं थांबा रायो आं खोन्थाफैबाय आं थांबा रायोलै आदा नोंखौ रायदों मा बुंदों होनना सोङो बे आं हानाय नङा आदा बिबा मा जादों नों थांदो बिबो थाङा आं नुवाखै स्टिफाना दे बेवहाय माबा साइख्लुम होगासिनो आं बेखौ मिथिया खेला गैया गिबाय गोलोमबाय आं आरो हिन्जावाबो जा सुन्दर नायनो 15 दिन ना मास मोनसे जाबाय होनबायमोन माने उनाव मा जाबाय आदाया आंखौ नों फोथायग्रा नङा नामा जर्ज थां आइयो फोथायग्रा नंगौलै होनब्लाबा हाया आं आदा आं थाला आंखौ मेगन गिदिर गिदिर खालामो नांलायनाय जाबाय सानैजों बहाय आराधना जानो सेस आंथ' दावखोयोना एसे एसे नांलायबाय आं हायालै आदा आं थांले होब्बाय आंखौ बयनिबो सिगाङावनो हाजार मानसिनि सिगाङाव नों फोथायनाय गैया नामा दानिया फोथायालै आं फोथायनायलै फोथायोलै आं हायालै बिदिखौ रोङा आं होनबाय आं सेस आं आसि सानै आदानि राव एसेबो
फोथाया नामा नोङो आदानि राव जा दुखु मोनबाय आं थांब्लानो खाथियाव आंखौ मेगन गिदिर गिदिर खालामो हिनजावा स्टिफान दङ स्टिफानखौ जेबो खालामा मा जाखो आंथ' नुफिनाखै आंथ' नुफिनाखैना बिदि कर्सबो गैया आंनाव दा मा जाबाय आसि सानै होबाय नालाय बथला बे दै बथलसोमोन बिदि नङामोन बे बथल गिदिरना सेरसेखिया जाग्राया हाखु दाखु बेखौ ओरै हमनानै मा जाला जा आफा आं गाबनोबो ओंखारखा आङो बिदिनो जाखा आफा प्रभु इसोर नों मा जादों बे हिनजाव आं मिथिया नों माबा खालामदोंला माबा मोजां खालामदों आं सानदों ओरै आं सानदों नाथाय आं गैखाले आं सानाखै नाथाय जेसेबां दै दङ बे स्टिफाननि खर'सो गोग्लैदों आंबो मिथिया आं मिथिया इसोरनि सिगाङाव आं समाय लायो आंबो मिथिया आं फ्रास्ट्रेसन जाबाय आं गोलोमबाय बे दैया जोब्बाय बथलसेया जस लांफैबाव सारहैबाव आदानि हुकुम मयथो दंबाव दाने बै सेरसेखिया दंबाव आरो बेखौ लानानै प्रभु आफा आं दा हले एसे बोरैबा मोनबाय आं नों एसेबो इसोरनाव फोथायनाय गैया नामा आंखौ आसि दिन्थिना बुंबायलै बार बार हाबाब नोंबा मा टेकनिकै इसोरखौ सिबियो आरो आंनि साननाय आंथ' पलिटिशियान मानसिना आंनिथ' जाया दा बेखौ मा सानबाय आं रायजानोसो लाब फैदोंलै बेजों बिदिबो जाबाय आं गाबनो हमबाय मोदै गबाय आंनाव बोरैबा खें थांबाय ओरै फै होनबाय इयो आंखौ दाना हान्थु खरायनानै बिना होबाय बोरैबा गुसु मोनबाय आं सानैदो आसिस्टि बथल गिदिर दोननांगौ आं सानदों बे हिनजावनाव आं सानदों बे हिनजावा आं थांबाय आंखौ रायो गाज्रि रायो बेनो खोनासंनो हाया आङो ओरै लांगा उन्दुदों ओमफ्राय ओरै बे खर'साजों बथलसे लांनानै जिसुनि मुङै ओरै सारबाय आं सानदों बे हिनजावनाव थबथिं गासिबो नाङाखै आरो सेकेन्ड टाइमाव सानैबावबाय बेबो बिनि खर'आव दबुस लास्टआव बथलनै दै सारदों आं 2 लिटार्स लास्टआव आदा नों मा खालामदो आंखौ आं हानाय नंले नों थांदो होनबाय आं बेखौ नों थांदो थांबाय बेखौ नुनाय लोगो लोगो ओरै नायगंबाय आइया बेखौल' नायगङोब्रा आंनि साननाय बेखौल' नायगङो ओमफ्राय आंखौ दाने आं खाथियाव थायदों ओरैनो आंखौ ओरै नाहरबाय आइया मा जानांगौलै खेंख्रा नाहरनो आंखौ दाने आंखौ नायजोब्बाय सावथाल हिनजावफ्रा नागाफ्रा आंखौसो नायजोब्बाय आं लाजिबाय बिबा मा सोमोन्दो दं बे हौवाजों नुबाय आङो साननाया उल्थाखाना आंनिबो मोदायनि साननाया बारा कि सिनायो आंखौबा मा सानखालै प्रभु आं बे हिनजावखौ सिनायथारा दा आंखौ माबा बुंदेब्ला बिदि सानबाय आङो उनाव आदाया बिना होनानै सोंबाय आदाया कौन है आप यीशु का नाम से मैं पूछता हूँ कौन है आप आं ननेमा होनदों ननेमा माबा थायोनो हारसाफोरने ननेमा मोदाय फुजियोनो बेवहाय जुदि सोरबाया थाथारखानांगौ सासे थायाब्ला बे थांफायोनो खोनादों मोदाय फुजिग्राफोरने ननेमा फुजियोब्ला सासे थानांगौ न'खराव ओइदिनसो जों मिथिदों दाने दैमालु ब्रादार दैमालु खोनादों नागालेण्ड मेरापानियाव दाने बयबो फैजोब्बाय बे हिनजाव गोदानासो सिगां आवग्रिदों जाहैदों ओमफ्राय बे सखमाखौ बे हिनजाव गोदानानो होदों आरोखि न'खराव ननेमाखौ बिसो सिगां फैग्रोबाय दाने मोदाया फैफाबाय जेब्ला आदा दैमालुआ बियो बिखांनायनि उनाव सोलाब आंखौ ओरै नाहरनाय हिनजावा मोजेंबाय बोरैबा ख्रेब आंखौ मोजेंनो आइया आंखौ मोजेंबावबाय सानबाय आं दाने सिरि थाया माबायदि उन्दुबाय
आं बिनिफ्राय एसे गोसो सोलायदों एसेल' बाराबो नङा आइया मोदाय हमजानायफ्रा बिदि जायो ए मोदाय हमजानायफोरखौबो सोखानो हायो आदा दैमालुआ ए थोद मा मानसिरा बिलाय जानो लोङो सुखुजेनाखिसै आङो उन्दुनायाथ' जों सानैजों उन्दुयो माबोरै जागोनब्रा मोदोमखौबो फोनांदेनाखिसै आं दाने जोंखौ फुङाव लांबाय नागालेण्डआव जोंखौथ' आर्मि पुलिसफ्रासो रिक्वेस्ट खालामदोंमोन ना सासे IPS अफिसार हल नागालेण्डनि सासे IPS अफिसारासो जोंखौ आर्मि पुलिसफोरनि थाखाय रिट्रिट खालामो ख्रिस्टानफोर दं काथलिकफोर दं होननानै जोंखौ लिंहरदोंमोन दाने मा जाबाय डिमापुरनि फारिस कमिटिया सेबाय जोंखौ सेबाय आर्मिफोरनो जों होआ आर्मिफ्राबो फैथों जोंनावनो थाथों फारिस कमिटिया सेबाय सेनानै मा जाबाय जों थांबाय फुंनिफ्राय गाखोनानै थांनायनि नोंसोरलाय आंखौ नुखायो दा थेफ्राफ्रा गोलैनो आंनो गोरलैखा बिसोरबो थेफ्रा थिफ्रि नै पार्टियानो थेफ्रा थिफ्रि फुंनिफ्राय गाखोनानै बेलासिसिम जायब्रे बलेर' सुम'मोन गासै हाद्रि हाबजोबो मिमब्रां जों जेब्ला सहैयो सहैनायनि उनाव जोङो फादारखौ लोगो हमग्रोदों फारिसावनो लाबाय नालाय फादारा ओंखारनाय लोगो लोगो ओरै जाबाय जोंखौ जर्ज इस्लारियाबो थेफ्राफ्रा अरुणाबो बिदिनोसै आदा दैमालुआबो गामसावसाव गासै बिदिनो दाने मा बुंबाय आप लोग कहाँ से आया होनखाबाय मिथिखाबाय प्रभु आफा इसोर बे जायगायाव होजोंनि जों बिसोरनो आलासिफ्रा होनखाबाय खर' गिदिंनाया मा जाबाय जोंहा रुम मोनला हामसिगौ होनना ओरैबानोसै ओरैबान सानसे गाखोनायनि जागाबो होआ जिरायनो फैदोंबो होननानै मोजांबो रायलाया दोनदाबलेबाय जोंखौ दान्दिसे उनाव फारिसनि फैनानै IPS अफिसारनि हिन्जाव फैलायबाय हाखु दाखु जोंखौथ' इन आइन आउट मिथियोमोन ना सोरजों हाखु दाखु खालामबाय बाप्टिस्टफ्रासो फैबाय बाप्टिस्टफ्रा फैनानै IPS अफिसारफोरनि हिन्जावफोर बाप्टिस्टफ्रा फैनानै जोंखौ आदोर खालामनायखौ नुनानै फादारा सानाखै बियो साथामाखौ सेंग्राखौ गोजौ थांबाय जों बोराय आदा दैमालुजों आंजों बिसिना गंसे जोंखौ जागा होबाय उन्दुनो दाना बुंबाय थांनाय बोसोरावसो जोङो रिट्रिट खुंदों बेहाय 200 जन जादों 200 जन जा मोजां जादों जा बुरजा जादों मानसि 200 जन जादों फादार फैदोंमोन गोजाननि बिराद स्पेसियेल फादारमोन आइयै महाय गाफैखोलै जोंलाय होनबाय आङो दाना जोंखौहाय नाजावनो फैबाय जेब्ला नाजावनो फैयो हल डिमापुरनि ASP निफ्राय लानानै IPS अफिसारनि अर्डार ना ASP निफ्राय लानानै आर्मि कमान्डेन्टनिफ्राय लानानै IPS अफिसारनि हिन्जावफोर फैबाय IPS अफिसारफोर हिन्जावफ्रानो 7 जन फैजेनखाबाय गासै काथलिक नंजोबा सासेल'सो काथलिक जोंखौ नाजावफैबाय जेब्ला जोंखौ नाजावफैयो गिर्जा मोखाङाव काथलिकफोरनि गिर्जा मोखां मिसन खुंफानायाव जेब्ला नाजावफैयो बे समावनो जोंनाव 500 जन बायदि जोंखौ जाजेनबाय नाजावफैनाया अब्ला फादारा मोजाङानो फैखो ना गाज्रियानो फैखो सानाखै बियो ओरै नाबाय जोंखौ मानसिफ्राबो माबायदि दरनि जाखोलै प्रभु होनाखै बियो ओमफ्राय आंथ' बिराद सालागिदाव नोजोर होयोना दहायथ' जोंखौ होनजेनखाबायना 200 जन फैदों जादों बिराद गिदिर जादों मानसिबा जानाय ना जाया ओमफ्राय जोंखौ नाजावनायाव 500 जन जाजेनबाय आन्दायबाय बेनि उनाव जोंखौ साहा लोंनो लांबाय लांनायाव जोंखौ सोंबाय नोंसिनि थाखाय मा जायो खुला बिराद गिदिर बाजेट बानायदों फुंनि साननि मोनानि मा जानो गोसो जा आदा दैमालुआ बुंबाय जों जानो फैयाखै फादार जोंखौ इनभाइट खालामनायखाय इसोरखौ हामबाय होदों नोंथांनि पारिसखौ जों हामबाय होदों जोङो बेहाय इसोरनिसो राव रायलायनो फैदों जाजेनबाय
हा बिदि नामा आर इउ सुवर नंगौ नामा जाया नोंसोर जेबो जाया फुङाव मा जागोन बिस्किट साहा सानजौफुआव मा जागोन सानाफोर होदो ओमफ्राय मोनाव मा जागोन मिरामिस फोथायनो हाया जोंखौ फादारा फोथायनो हाया माने अर्डार होबायना बोरमायै दाउयै माबायै नागाफोरनि ओमफ्राय आं सानदों आंथ' शिलंआव थानाय मानसि बे बाम्बु सुट बे गेसाव गेसावखौ मोनजादेरला हामगौलै होनलांखादों लाबावनो बुंगारबायना बे जेबो जाया जोंबाय आंबो एसे मा जाया नों जाला आं जागोन आंनि गोसोस्लाय बे नोंबोलै ओंखारबाय आङो आन्दायबाय फादारा नै दाबायदि इभिनिंआवहाय सेसन मोनसे लाबाय आदाया आं बेखौ गोसोआव ला सेसन मोनसे लाजेनबाय बे सेसन मोनसे लानायाव बे नागालेण्डनि घटना दै सेसन मोनसे लाजेननायाव दानि माइक बिदि दङ बिफादेर बिनिफ्राय एसे बिफादेरनानो हालौ हालौ होनला नो गिर्जाया बिराद सुन्दर धुप धुप बुला नो माबाया बे केयारफुल डन्ट टाच नो फादारा माने मिसनारिसफ्राव फादारफ्रा सिस्टारफ्रा गावसिनि अनगायै जेबो रोङा सानखायो बिलिङाखौ स्रांखाबाय आं माखासेया ओइ रायखोमाखै दे ओइ गाज्रि दामोनलै दा आं होनबाय फादार गाज्रि दामोन बेखौहाय जोंनि एक्सपार्ट टेकनिकेल एक्सपार्ट दंखायो नैबे दै माबानायसै मिक्सार टिक्सारनि खोथा दंना नैबेखौ बे बाहायनासै है रोङा इङा बे बिराद दाम 1,20,000 बियो होनबाय 1,20,000 फादार गाज्रि दामोन साउन्ड सिस्टेमा मोजां नांगौ 1,20,000 ना माबाफोर जायोला जों नोङो फैसाखौ होलांफिनगोन नोंहाबोमोन थाथों आं दायथ' लाबाय 1,20,000खौ आं नोंनो केस होलांगोन आं माबाफोर जायोब्ला दाने आर इउ सुवर 100% सुवर औ सुवर थेवबो नैबे प्रग्रामा मोजां जानो हागौ दै होआ जोंखौ माइगाखौ दै होआ माखासे बिदि जायो दाना बिनि उनाव बिदा फंबाय साथामजों मा दै आंथ' जिर'खा बे समाव आं जिर'मोन उनावसो आं कर्स लादों बेफोरनि बे समाव दैबाय ओइ फादार नैबाव बिदि दंमोन बिदि मोनने बिदि दंलासो बिदि साउन्ड जायो बे आंनि रुमाव दं रुमावसो नो ड्रयाराव दं खालांना लायलायबाय फादारा बे थुना होलायबाय महयबा नै फादार नैबावबो बिदि जानांगौ बे महयदो बिबा महय थाखोथाय बे बिदियाव दं लायबाय पारफेक्ट जोङो साउन्ड सिस्टेमखौ जेला जोङो ओजों थाङोला जोंनि टिमा आं साउन्ड सिस्टेमखौ जों नोजोर होग्रोयो बेनिखायनो आं एक्सपार्ट जानानै थादों साउन्ड सिस्टेमखौ हमनो हाजोबो जों दा मा जाबाय स्टार्ट जाबाय 600 जन बायदि मानसि जाजेनबाय जोंखौ नाजावनायाव हालेलुया हालेलुया दाने ससे कमेन्ट्स होदो होनबाय IPS अफिसारफ्रा हिन्जावफ्रा मोसाबाय आर्मि पुलिस मोसाबाय आं सानबाय देख भाई आर्मि पुलिसजों दिनैसो मोसानानै आर'नाइ सोजानो मोन्दों आं नागानि आर'नाइ खुस्ला मोनगानदों साला जोङो पुलिसना खिबाव खिलाना खालामो आगार मोना आङो आसामाव बेयाव आंखौ इसोर बायदि बाहायदों बा होमबाय आङो गोसोआ सानैया दस्रा थांखायो आङो दालाय नोङो आर्मि होनला खानामोन जोंलाय ओइ ओरैनो खानामोनलै बैनि माथो खानामोनदां आं हयले खानोमोन आङो सानसे समाव बडिगार्ड दंमोन अब्लाबो बेयावथ' बडिगार्डआ सोलिले ना नों न'आवसो दं बडिगार्डआ माथो खालामबाय नोंलाय बै समावनिलाय ना दाने मा जाबाय लेक्सार होयै होनानै लास्टआव जोङो आदाया बुंलायबाय ख्रिस्ट' सिबियारिफोर आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर गाबोन लैहोर फै थिगआ दङ बे बुंनायसोआ लैहोर फै आंबो मोजां मोनदों फै सापर्ट दं आं खोनासं ख्रिस्ट' सिबियारिफोर आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर दा जेसेबां दं नोंसोरो साफा थांनानैहाय नोंसिनि लोगोफोरखौ लिंबो गाबोनहाय इसोरा सोमोनांथाव खामानि मावगोन 25 जन गागोन 25 जन होनबाय आइयै मा बाथ्रा बुंखोलै बे होनबाय आं आदाखौ
ला होनबाय बियो पजिसन गागोन आंनि साननाया आदा गायाला साननायानो नेगेटिभ जर्सनिया मालाबाबो पजिटिभ लाखा आं मेरा फानायावबो बिदिनो जाबाय हिनजावजों गिदिर हाबजाबाय आरो नागालेण्डआव थांनायावबो डिमापुराव मिसनाव होनथारबाय डाइरेक्ट गावबागाव लोगोफोरखौ लानानै फै ख्रिस्ट'नि सोमोनांथाव खामानिखौ नायफै इसोरा सोखागोन आं सोखागोन नागिरले खिन्थु पजिसन गागोन जा जोंबाय आं गोसोजों गिबाय आं दाने हमख्रबलायथियो नागा हिन्जावफोर हौवाफोर जोंखौथ' मिथियोना सिङाव सोरजों आंनि पस्टआ बे समाव गोगोमखामोन सिङावहाय गासैबो मिथिखायोमोन जोंथ' सेन्ट्रेलनिमोन नालाय स्पेसियेल अफिसारबो बिउर'निबो फैबाय आंनिबो माबाफ्रा फैजोब्बाय लोगोफ्रा फैजोब्बाय माथो सारसो फैदों होनना अंख्रा खालामबाय दा मा जाबाय लास्टआव गोजोननाय गैलिया आङो जोब्बाय प्रग्रामा जोब्बाय थांबाय रुमाव आदा ओंखामबो जानो खहाबला गोजोननाय गैला उन्दुनायाव बुंबाय आं आदा नों मा बुङा थाल दंना गैया माथो बुङो मा थाल माखौ होनलाबायो नों माबा खोथा बुंदोंलै आदा गाबोनहाय हाजार मानसि लिंहरबाय नोङो इसोरा 25 जन सोखागोन गाबोन होनबाय नों बोरै मिथिखोलै आदा गायाला आंथ' मिथियालै होनजेनबाय आं गायाब्ला आं मिथिया आदा आंखौ मोननाय नङा नोङो ओंखारबाय आं बाथ्रा मा बुंबाय आदा दैमालु आंखौ नों ख्रिस्ट'खौ एसेबो फोथाया नामा जर्ज नों मा जाखो होनदों आंखौ नों मा जाखो इसोरखौ ख्रिस्ट'खौ नों एसेबो फोथाया नामा थोद होमब्लाबोलै बिदि बुंलाबायनाङा होनबाय आं बुंदों बेखौ इसोरनि सिगाङाव इसोर दं आइ मारिया दं दाना मा जाबाय थरखा थरखि जाबाय मानसिया गोदाव सोराव बुंलाबाय जायोब्रा गाबोन बायसान्स गाब्ला मा जानांगौलै उन्दुनो हाला जानायथ' बारा जाखासै आं उन्दुनोबो हाला माथो मोजां उन्दुआ नोंलाय ख्रुब ख्राब दुइथायाव सिखांबाय थाबायलाबायबाय आं ओमफ्राय दाने बिजोंनो बिसनाबो जोंनि बिदा फंबाय सानैजों जुमनायसै होननानै एखे सियाखौनो जुमदोंब्लाबो गोजोननाय गैले अखा नायबाय गिर्जा हाबबाय साहा लोंनोबो गोजोनला दाने आं मा खालामबाय बे सोरमोन होफुनाय समाव 9:30 नागा हिन्जावखौ सोंबाय आं आमार लागानि स्टेशन ट्रेन स्टेशन कौन फाले होननानै आमार लागा खेले होनबाय मानो आमी जाबोले आछे तो एकटा टिकेट लागे होनबाय आं गुवाहाटी लाइन ट्रेन कयटा लागा जाबो होननानै गुवाहाटी लाइन राति आसे 8:45 होनदों 8:45 आसे 9:30 लागा आसे मेल्ला आसे होनबाय हामथारबाय प्रभु आरो रास्ताते कौन फाले जाबार लागे होनबाय आं ओइ फाले आंखौ मिथिया बियो आंनि बेयावदि माबा दं स्टाफनि बेखौ मिथिया बियो ओमफ्राय नों बहायबा थाङो होनबाय औ बिदिनो थांनांगौ आङो थांखानांगौ आं होनबाय आं ओमफ्राय दाने आंखौबो नुफैबाय ओरै नाबायो स्टेसन होननानै आं थाम थिम खालामबाय खारनायसै आं मोनायाव 8:45 होनदों नालाय जै गबाय आं बिरनायसै 12टा जाबाय रावबो हामा 1टा जाबाय रावबो सिखाङा 2टा जाबाय असेनसै जा गिनाय मोनबाय जा सौबायलै बिखाया आयै मालायफोरनि मा जादों आं गोलोमफ्रुजोब्बाय आं हाला माने मानो बिदि बुंना लानांगौ मानो बिदि बुंना लानांगौमोन बियो मा होनो बिदि बुंलाबायजायो नामा बिदियावथ' गोदाव सोराव माबा पिक्सारफोरा बिदि बनाम जायोलै नै एसेसिम थांबाय आङो 3टा जाबाय 5टामोन नामा दाना 3:30 जोबनाया 5टामोन
फार्स्टआवमोन थिनथा जाबाय मिसा गोरैनायगा सेना प्रभु दाना सारिथा जा फार्स्टआवमोन नामा जोबनाया सारिथा जाबाय है जानायले बेयाव बिगुरा जिनाय आंने बेवहाय नागाना बिसोरबो बे पजिसन गानाय होननायखायसो फैखादों आं बेखौ गिजेनबाय पासथा जानो 15 मिनिट दंबावो रायजोफोर इसोरनि सिगाङाव आं थगाया 15 मिनिटल'सैमोन दावराव जाबाय बै उनाजों आमार लागानि भाल हइसे जाजेनबाय माबा बे सेर बे ओरै खालामनानै ओरै थाबायग्रा दंना जालदाब गारनानै लं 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 फैबाय गाबफैबाय बेवहाय फैनानै मानसिया बाप्टिस्टनिमोन फ्राय नागालेण्डआवथ' बाप्टिस्टआ मेजरिटि न हान्थु खरायना गामै होनबाय मा जाखो ओमफ्राय बे होनदों आदा जर्ज मा जाखो जानो मा जाखो नायबाय आं কি হইছে আমি লাগা ভালো হইছে আই এম কিউট আমি প্যারালাইজ আছিল এক जाजेनबाय दानिया सासे गाखांजेनबाय ना एक गाजेनबाय प्रभु गोख्रै गाखोदो जर्जनि साननाय आफा इसोरनि खावलायनायखाबाय आङो आइमारिया गोजांलायखाबाय आं एक दानिया हरे खनाजों साथाम दानि सिगाङाव फैयो 10 15 दानिया 24 आव थाबथाहैलायबायना 24 जन जाबाय मैयाथ' 25 जन दंमोनलै ओइ प्रभु आफा इसोर आं फोथायसुला जायिनि थाखाय आंनि थाखाय नोङो आदा दैमालुखौ पानिशमेन्ट दाहो नों आंखौ मा खालामदो प्रभु आं राजि आं एक्सेप्ट खालामबाय नों मा खालामदो प्रभु आंखौ थेवबो आदा दैमालुखौ आरो जोंनि टीमखौ लाजिदा फोनांसै आदा दैमालुआ मैया पजिसन होनदोंमोन पजिसन खालामदो आंनि बिनाया नों मा पानिशमेन्ट होदो आंखौ लास्टआव जेब्ला पासथा जायो सासे बाप्टिस्ट हिन्जाव साल' ना मा नाम होनोमोनलाय गिदिर गोजौ हाथाया साल'ल'खाय साल' होनदोंमोन जों मादै साल' ना मादै साल' होननानै बुंदोंमोन जों गिदिर गोजौ आंनिफ्राय जौसिनलै बा गिदिर हाथाया साल'ल'खाय मादै साल' बाप्टिस्टमोन नामा इयो बिबो माबा मोनसे प्रुफ होफैबाय 25 जन जाबाय हालेलुया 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 हालेलुया